लोगोफोर नै जों गाबोन मोसौ थुखैनो थाराय लायनो थांदो लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर आदा गुलुआ मोसालायदों मालाय नै जोबोद इन्टारेस्टिं गाबोन मोसौ थुखैनो थाखाय जोङो थाराय लायनो थांनो नागिरदों खैथा नोंसोरबो नांगौ नामा लामाया जोबोद लेथ्राथारलै नै जोंनिया फै फागिन फन्टा लानांगोन फन्टा एवमान फैजोबबाय नामा बहननानै मोजां दामब्रा थाराय लायनो थांनो नागिरदों नै बेटारिया थागौमोन एख' जाया एखौनो जायाखै आखाइयाव सेखा आरो खन्थि लानानै जों ओंखारबोदों गाबोननि थाखाय मोसौ थुखैनो थाराय लायनो दा लोगोफोर मोनसिगोनानो जोंनिया नै नोंथांमोना नायलांबाय था दसे नैखिनिखौल' फानदो आरो फाननाय होमबा नै माबा थुनायखौ आं खावनो गिला खावला নবকুৱাৰ নব গেছি আমাৰ লগত গুৰু গা ধোৱাৰ কিবা আনবা তাৰাই কেমেৰামেন জানো बारसिंसो थांबाय एबार नै मोनसिगोन जोंनिया जायगाखौ इदि नांगो मायाव फाराम फानगोन नामा इदिनो लामाया फान्थाव मोनबाय नै मदन सरगियारि लोगोफोर जों मोनफैहांबाय नै नायलांबाय था दसे उनाव फुनाय नुसिगोन जंगलात जार हाग्रा खालै आयौ देन्जार हाग्रा गेजेर गेजेर हाबखानांगौलै लामा गैखायाना वाव कब्रस्तान रखमसो मोनलायलांबाय आं
एबार खमलैना सापाता सिगां गिदिर गिदिरमोन दालाय दाननो सापात बागानबो मोनलायलायो जोंनिया नै थाराय लांफैनायानो बेनो गोजान नुयोलै नै जों मोनफैबाय मोनामगासिनो खिगोरानो सोर खि गाग्लादो हाबदो मोनबाय गाग्लादो खिनि सापात खादों सल' गोबोर मोनफैबाय जों नै हाबनोसै दसे उनाव ओमफ्राय फुनसै नैबे थाराय दंफां आक्रमन होदो हाबदो लोगोफोर सुहाबजाय गावानो दाननानै सुहाबजाबाय नै हाबदो वाव थारायानो थाराय अबे मोनसेखौ फुनो जावदो थारायनि रोदा नागिरदो नै जावबाय माया खालामो थाराया सल' गोबोर थाराय जावनाय सुरु खालामबाय जों नै बिदि थायो रोदाया सेम टु सेम मोसौनि गं सल' गोबोर नै थारायनि रोदा मोनबाय नै बुरखांबाय वाव नाइस मोसौनि गं सिंजे सिं हाबखानांगो नै सोरबा बुख्लानानै गारलांबाय वाव हाग्रा गेजेर गेजेरखा नै मोनसे जावगासिनो आरो जाथ'बायलै जागायानो जानाय नङा दा